जों दाबो जोंनि खोनाजे सिटिं डेमनस्ट्रेशन नायाबो बागै थांलाय दं এবং जों सिङाव अनेक बरफ थांनानै मोजाङो किन्तु ट्रेननि अभाबे এবং एरेंजमेंट आसोद खालामनायनि बागै अनेक बरफ तंग्रोगमा पाइखा नगो गोबांमा बरफ रांग्रि रं बागै बरफमा तंग्रोखा कक्रे अरबो चिनि धरना गोबांमा जागां नाय हेसे मनुवं नाय मुंगिया कामिं नाय साउथ अबो कयेकटा जागां दङ मान्दियं दङ আর ডেমনস্ট্রেশন রকম সাকসেসফুল খাই এবং চিনি অনেক বেড়ে চারে ট্রেনও খুব কষ্টে থাংলাই দङ सोदैनानै खेनानै दैनि अभाब हङै दङ बाट हावेभार संग्राम हायकेन मा खालायनाय এবং आबन बिसिं दिनो जों जोंनि डिमान्ड आदाय माखायनो जोंबो थाङै दङ बरफ बाय मानजांनायनि बागै खाना जोंनि सिटिं डेमनस्ट्रेशन नाय जोंनि बागै जतनो प्रेयार खालायदो এবং समर्थन खालायगासिनो Ama alam mo dulu, alam mo dulu.